नोंथाङा बेसेन नाङै मोब्लिब लानो थाखाय थियारि जा। न'आवनो जिरायनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा। 300 इउनिटसिम बेसेन नाङा जासे मोब्लिब मोननो हागोन नोंथाङा। मोब्लिब बिलनिफ्राय रेहाय मोनगोन नोंथाङा। नंगौ, बे समाव लानानै फैदों नोंथांनि थाखाय मोजां रादाब। 300 इउनिटसिम बेसेन होनाङा जासे मोब्लिब मोननो हागोन नोंथाङा आरो बेनि थाखाय न'आव जिरायनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा थाबैनो बानायदो प्रधानमन्त्री सूर्य घर बेसेन नाङै मोब्लिब बिथांखि। गावनि न'नि उखुमाव सलार पेनेल लगायना नोंथाङा दानसेयाव 300 इउनिट बेसेन नाङै मोब्लिब मोननो हागोन। सानखरां गोहो मावथांखि गायसननो थाखाय सरकारा 78,000 राङारि हेफाजाब होगोन नोंथांनो आरो बेनि थाखाय नोंथाङा माबोरै एप्लाइ खालामगोन फोरमायनो थाखाय आवगायबाय। गिबियावनो नोंथाङा pmsuryaghar.gov.in बे वेबसाइटआव थांनांगोन। बेनिफ्राय इउजार पेज कन्ज्युमार पेजआव थां आरो एप्लाइ नाउ अप्शनाव क्लिक खालाम। बेनि उनाव नोंथांनि मबाइल नम्बर आरो केपचा क'डखौ होनांगोन। भेरिफिकेसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि मुं, रायजो आरो जिल्लानि मुंखौ होनांगोन आरो बेनि उनाव नोंथाङा होनांगोन नोंथांनि इमेल आइडि। लोगोसे मबाइलनि गेजेरजों मोननाय OTP-खौ सोनानै हो आरो सेभ अप्शनाव क्लिक खालाम। बेनि उनाव राङारि हेफाजाब मोननो थाखाय नोंथाङा गावनि बेंक एकाउन्टनि आबुं फोरमायथिखौ होनांगोन। गासैबो खारिथिनि जमा होनायनि उनाव आरो गनायथि मोनखांनायनि उनाव नोंथांनि मबाइलाव मोनसे मेसेज दैथायहरगोन आरो बेनि उनाव बेंक बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनायनि उनाव राङारि मददनि बिबांखौ नोंथांनि एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। जाय बायग्राफोरा खेबसेयैनो रां थिसननो हाया बिसोरनि थाखाय सरकारा जोबोद खम बेसेननि बेंक लननि बेबस्था खालामदों। नंगौ, बे समाव लानानै फैदों नोंथांनि थाखाय मोजां रादाब। 300 इउनिटसिम बेसेन होनाङा जासे मोब्लिब मोननो हागोन नोंथाङा आरो बेनि थाखाय न'आव जिरायनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा थाबैनो बानायदो प्रधानमन्त्री सूर्य घर बेसेन नाङै मोब्लिब बिथांखि। गावनि न'नि उखुमाव सलार पेनेल लगायना नोंथाङा दानसेयाव 300 इउनिट बेसेन नाङै मोब्लिब मोननो हागोन। सानखरां गोहो मावथांखि गायसननो थाखाय सरकारा 78,000 राङारि हेफाजाब होगोन नोंथांनो आरो बेनि थाखाय नोंथाङा माबोरै एप्लाइ खालामगोन फोरमायनो थाखाय आवगायबाय। गिबियावनो नोंथाङा pmsuryaghar.gov.in बे वेबसाइटआव थांनांगोन। बेनिफ्राय इउजार पेज कन्ज्युमार पेजआव थां आरो एप्लाइ नाउ अप्शनाव क्लिक खालाम। बेनि उनाव नोंथांनि मबाइल नम्बर आरो केपचा क'डखौ होनांगोन। भेरिफिकेसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि मुं, रायजो आरो जिल्लानि मुंखौ होनांगोन आरो बेनि उनाव नोंथाङा होनांगोन नोंथांनि इमेल आइडि। लोगोसे मबाइलनि गेजेरजों मोननाय OTP-खौ सोनानै हो आरो सेभ अप्शनाव क्लिक खालाम। बेनि उनाव राङारि हेफाजाब मोननो थाखाय नोंथाङा गावनि बेंक एकाउन्टनि आबुं फोरमायथिखौ होनांगोन। गासैबो खारिथिनि जमा होनायनि उनाव आरो गनायथि मोनखांनायनि उनाव नोंथांनि मबाइलाव मोनसे मेसेज दैथायहरगोन आरो बेनि उनाव बेंक बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनायनि उनाव राङारि मददनि बिबांखौ नोंथांनि एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। जाय बायग्राफोरा खेबसेयैनो रां थिसननो हाया बिसोरनि थाखाय सरकारा जोबोद खम बेसेननि बेंक लननि बेबस्था खालामदों। नंगौ, नोंथाङा बेसेन नाङि मोब्लिब लानो थाखाय थियारि जा। न'आवनो जिरायनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा। 300 इउनिटसिम बेसेन नाङा जासे मोब्लिब मोननो हागोन नोंथाङा थाबैनो बानायना लादो प्रधानमन्त्री सूर्य घर बेसेन नाङै मोब्लिब बिथांखि।